खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव रायजोनि लाख लाख अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोनांथार रादाब। रायजोनि लाख लाख अरुणोदयनि रां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय बिग आपडेट। अरुणोदय बिथांखिनि सायाव सरकारा गोदान नेमखान्थिफोर फोसावबाय। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय बिथांखिनि सायाव गोदानै मोनबा नेमखान्थिफोर फोसावबाय। बे मोनबा नेमखान्थिखौ मानिनानै सोलियाब्ला अरुणोदयनि मुलाम्फाखौ मोननो हानाय नङा एबा अरुणोदयनिफ्राय नोंथांनि मुंखौ दाननाय जागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बे मोनबा नेमखान्थिखौ मानिनानै सोलियोब्लासो अरुणोदय बिथांखिनि रांखौ मोननो हागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बे मोनबा नेमखान्थिया मा बेखौ जों ब्रेकिंनि गेजेरजों फोसावनो आवगायबाय। रायजोनि लाख लाख अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय गेदेर खौरां। अरुणोदय बिथांखिखौ लानानै गोदान नेम फोसावबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गासै मोनबा नेमखान्थि मानिनानै सोलिब्लासो बे बाराव मोननो हागोन अरुणोदयनि रांखौ। बे मोनबा नेमखान्थिखौ मानियोब्ला हिमन्त बिश्व शर्माया होगोन 9,000 रांसिम। गिबि नेमखान्थिया जाबाय नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनि आधार कार्ड फोनांजाबनाया गोनांथार। नैथि नेमखान्थिया जाबाय अरायथा थानायनि फोरमानलाइ नांथारगोन। थामथि नेमखान्थिया जाबाय बेंक एकाउन्टआव डीबीटीनि सुबिदाया एक्टिभ थाथारनांगोन। ब्रैथि नेमखान्थिया जाबाय नखराव सरकारि साख्रि मावनाय सासेबो सोद्रोमा थानो मोननाय नङा आरो बाथि नेमखान्थिया जाबाय गासै फोरमान बिलाइफोरा आपडेट थाथारनांगोन। रायजोनि लाख लाख अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय गेदेर खौरां। अरुणोदय बिथांखिखौ लानानै गोदान नेम फोसावबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गासै मोनबा नेमखान्थि मानिनानै सोलिब्लासो बे बाराव मोननो हागोन अरुणोदयनि रांखौ। बे मोनबा नेमखान्थिखौ मानियोब्ला हिमन्त बिश्व शर्माया होगोन 9,000 रांसिम। गिबि नेमखान्थिया जाबाय नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनि आधार कार्ड फोनांजाबनाया गोनांथार। नैथि नेमखान्थिया जाबाय अरायथा थानायनि फोरमानलाइ नांथारगोन। थामथि नेमखान्थिया जाबाय बेंक एकाउन्टआव डीबीटीनि सुबिदाया एक्टिभ थाथारनांगोन। ब्रैथि नेमखान्थिया जाबाय नखराव सरकारि साख्रि मावनाय सासेबो सोद्रोमा थानो मोननाय नङा आरो बाथि नेमखान्थिया जाबाय गासै फोरमान बिलाइफोरा आपडेट थाथारनांगोन। अब्लासो नोंथाङा अरुणोदयनि रांखौ मोननो हागोन आरो बेखौनो फोसावबाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।